जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा जे बे कनफारेन्सनि मुङैनो जोङो बेवहाय दिनै मोनसे जुगामि बर' थुनलाइ आफादनि जे जोंनि नेरसोन बे नेरसोनखौ गायसननानै दोननो थाखाय माने आखायाव लादों आरो बे नेरसोना जाहाथे जुगामि थायो बेयो सिमेन्टनि नङा बेयो अन्थाइजों दानथारनाय बे अन्थाइखौनो दाननाय राजस्थानाव दाननानै बेखौ लाबोनाय जादों लाबोनानै दा बेयाव जुगामि गायसनबाय बिनि उनाव जों बेखौ बयबो मालाबा फैबा नायफैनो हानाय रोखोमनि डेभेलप खालामनानै दोननो नागिरदों एसे जाहाथे मानसिफ्रा फैबा नायनो हायो गतिके बे हाया बैसिम दं नङा होमबा जितेश बै भलन्टियारफोर थाबायलांनायसिम दं ओरै बेसिम दं ओंखायनो आरो ओरै खिथुसिम बै ओंखाम जाग्रा ओरै बबावबा भलन्टियार थानायफोरनिथिं दं ओंखायनो बेवहाय अडिट'रियामबो गंसे जोंहा जाखाबाय पस्ट मिटिं ओमफ्राय जोंनि स्मल टि ग्र'वार्सनिमोन बे हाया जोंनो दान होबाय आरो बे स्मल टि ग्र'वार्सआ बे जथुम मावनो आरो बे अन्थाइ ओंखायनो बे अन्थाइआ मालाबाबो गाज्रि जाया मालाबा बांग्रि मावनानै जों गोदोलांजोबबाबो बेबो गोदोनानै थाबाबो जों सेवलांजोबगोन नाथाय बे थानाय नङा माने सेवनाय नङा बे राजस्थाननि अन्थाइआथ' हा सिंनिफ्राय जों मोनाखै होनबा बे मालाबाबो सेवा बे दानि तेजपुराव हाजार हाजार बोसोरावबो बान राजानिया थानाय बायदि बेबो हाजार हाजार थालांगोन आं बयखौबो खावलायदों जुगामि थानाय बेबायदि जोरथाय थानाय जोङो जोंनि नेरसोनफोरखौ खालामलांनांगौ बे बर' थुनलाइ आफादनि जिथु नेरसोन बे नेरसोननि पिलारखौ अरिजिनेल सेपखौनो होनाय जादों जोंनि डिमापुरनि जिथु पिलार आरो जेखौ जों दाख्लै आसाम एसेम्ब्लिनि दरखं मोखाङाव गायसनदों बेवहाय जों गाहायाव हाजो आगर एरनाय नुदों बेयो कामाख्यानि स्ट्राक्चार अरिजिनेल डिजाइन आरोखि आर'नायाव जेखौ जों हाजो आगर दानो बे दिनैनि नङा बे महाभारतनि समनिफ्रायनो सोलिबोनाय बे आगरा आरो थारमाने मानसिफ्रा जोंखौ असुर रायखस हारिनि होननाया सैथोआ बेजोंबो फोरमान जायो जे जोंनि आइजोफ्रा महाभारतनि समनिफ्रायनो दानाय लुनायखौ दासिमबो कन्टिनिउ खालामगासिनो दंखायनो बे आगरा जोंजों दंबाय थायो बेनि मोनसे नेरसोन ओंखायनो बे खाम्फाजों बेखौ जोङो होफानाय जादों उनाव मोनसे बेवहाय जोंहा लिरनाय थागोन जे बे मा बे गासिनिबो एक्सप्लेनेसन मोनसे आं दिनै खावलायनो नागिरदों बयखौबो जोंना दानि गोदान जोलैया बावलांबाय थानो नागिरो बेवबो दाख्लै आं खावलायदों आसलते जों गोमोखौ मानो बाहायो जोंनि बर'नि गुदि सुबुंफ्रा गासैबो जोंनि नेरसोनखौ गोमो महर होदों मानो जोंलायनो मंगलिय फोलेरनि मानसि आरो जों एसे बिगुरा गोमोहां जोंनिया दा जाग्रा लोंग्रा जों एसे गोसोम गोसोमबो जाबाय आरो खायफाया फुरद्रायबाय आरो ना ओंखायनो जोंनि फ्लेगा गोमोजोब नाथाय आथिखालाव खायफा गोदान आफाद दानायफ्रा गुफुर गोथां माबा माबि खालामो एक्चुअलि बिदि खालामलांबाय थायोबा बर'नि जिथु मोनसे नेरसोन जेखौ गोमोजों जों गावखौ फोरमायो बे लासैनो गोमालांगोन ओंखायनो बे लिरनायफोरखौबो जोङो गासिबो गोमोआवसो जों ब्लु एबा ग्रिन एबा रेडजों लिरो आरो नाथाय दा बांसिनानो टेन्ट हाउस बायदिसिना दायथ' होनानै गुफुराव लिरो मायाव लिरो जेराव गोमो गोथां बाथौ गां होननानै बर'नि बे आगरनि सोदोबा गैया जालांनो नागिरगासिनो दं ओंखायनो गासै थुनलाइ आफादनि आरो गासै थान्दैफोरखौ आं खावलायदों जोंनि बे बाथ्राखौ जों जाहाथे जोंनि गुरुफ्रा बुंलांनाय बाथ्राफोरखौ जों जाहाथे अराय गोजोर लाखियो खारन बे जुदि सोलायलाङोब्ला जोंनि हारिनि अस्तित्वआबो थानाय नङा बेफोर जोबोद गिदिर गिदिर बाथ्रा महरा सोलायलांबाय थायोबा बबाव जानो गतिके सोबखौनो मडार्ननि नामाव जुदि जोङो बेजों थांफायो आरो अरिजिनेलखौ जुदि जोङो नागारलांबाय थायोबा लासैनो गावखौ जोङो 50 बोसोराव नागिरनानै मोननाय नङा गतिके बे गोमोआनो जोंखौ फोरमायो जों मंगलिया हारिनि जेसेबां गोदान आफाद दा फ्लेगाव जेसेबांखि डिजाइन बानायनानै लाया नाथाय फ्लेगनि कालारा जाहाथे गोमो जायो ओंखायनो बर' थुनलाइ आफादा गोमो ओंखायनो बर' फरायसा आफादा गोमो आबोबाबो गोमो फ्राय गोमोजोब आरोखि गासिबो हारिमु आफादाबो गोमो खोमा नङा होमबा गोमोजोब नाथाय आजिखालि एसे नुहांदों जे गावबागाव गाब होलाबायनानै लायो अब्ला बर'फोरनि बे जिथु जोंनि अरिजिन बे बुस्थुआ लासैनो माने गोमालांगोन आरोना फाख्रा जालांगोन जों ओंथिखौ नागिरना मोनो ओंखायनो उनावबो नोंथांमोना फै भिजिट खालाम बेखौ खावलायनानै आरो बे जाहाथे अराय गोजोर थायो बयबो बेबायदि खालामनो नाजा बारा फैसा थाङाखै बेखौ जोङो 19 लाखआव बानायनानै लाबोदों बे गासैबो लाबोजासिम खरसाया
जोंहा माने बेयो 12 फुट बै माबाया मा होनो जोंनि सिम्बला आरोखि बै बे बर' राव गेवलांथों होननायनि बे गुदिनिफ्राय माने बियो माने 12 फिट गोजौ आरोखि हा 12.5 ओमफ्राय नैबे कामाख्यानि आर'नाइ फिटआ 4 हा मानोना गोजौखौ होनदों बे गोजौआ बेबो हयथ' 3 फुट जागोन आरोखि 4 फुट बियो 4 फुट आरो गतिके बे 4 फुटनि बे आगर दाननाय आरो जोंनि बे गासिबो गोजौनि अन्थाइ बे गासै माने लाबोजासिम 16 लाखआव जाजोबदों बियो फैसाखौ आं हरबा आं मोजां दानना होगोन ओमफ्राय लाबोनाय ट्राक भाराया 3 लाख थांदों मिथिबाय राजस्थाननिफ्राय ट्राक भारा 3 लाख ओमफ्राय बे दाननाय गासै अन्थाइजों जाबजों दाननायजों बियो 16 लाख बोलो होनो हायो दिनैनिफ्रायनो गावबा गाव जायगायाव बायदिसिना दाननो थाखाय बाखि बेवहाय जों मा साजायो दा जोङो टाइल्स बेफोर होनो एसे बाखि थादों हाखु दाखु बे गोजाननिफ्राय सौफैनायनि थाखाय माने मावजोबनो हायाखै बेफोर जों बेसेबां साजायनाय गारो बे जोंनि बाथ्रासो जोंहा 5 लाखसो थांदों फाउन्डेसना बै गाहायनि हा सिंनिफ्राय खालामबोनांनायनि थाखाय आरोखि दासिम 25 लाखल' दासिम खरस बुजिबाय ना 25 लाख मोनसे जिल्लायाव बयबो जुदि 10,000 खांलायलायबानो बेबायदिखौ मोनफा मेन जायगाफ्राव बानायनानै दोननो हायो आरोना बे जोंनि हारिनिनो सिन नेरसोन दिनै जों जिखि खालामा मानो बर'खौ सिनायो बर' थुनलाइ आफादनि बे नेरसोनजों आरो बे नेरसोना ओंथि गोनां जोंनि जारिमिना हाबनानै दं बे दावराइ आरो बे माबाया जोंनि खास'मारि जिथु गलाघाटआव कसारि रायजो जानायनि दाननानै मोनदों जावना मोनदोंना बे जावनानै मोननायाव बे सिना दावराइ आलारि बाथिया आरो बर'फ्रा हाबा खुंबा हाथासुनियाव बेबायदियावनो आलारि बाथिखौ सावोमोन आरोखि गोदो गोदायनिफ्राय आजिखालि जों गारलांगासिनो दं एसे ओंखायनो एसे नागिरना लानानै बे बाथिखौ गोजौ बाथिया बेखौ बाहायफिननांगौ आरोखि आरो बे बाथियाव बे दावराइनि छबिया दिनैनि नङा 10th सेन्सुरि बुजिबायना मा होनो सिजौथाइ 10th सेन्सुरियाथ' बुस्थुनि खिन्थु माबानिफ्राय बाहायबोदों बेबो 1000 बोसोर गतिके बेफोरखौ बिराद मिनिंफुलियै जोंनि बर' थुनलाइ आफादनि आगुनि जायफ्रा सोरजिगिरि दाजेनगिरि बिथांमोना बेसेबां गासिबखौबो माने साननानै कभार खालामनानै बेवहाय जोंनि नेरसोनखौ बेवहाय माने बानायनानै दोनदों ओंखायनो बेनो जोंनि गासिबो सिनायथि आरो गियाननिफ्राय लानानै गासिबो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय बे जोंनि मोजां मोनसे हाबानि थाखाय जोंनि इसोरा जोंखौ जेब्लायबो आशीर्बाद होथों जों जाहाथे जोंनि गोदो गोदायनि सुबुंफोरनि बा बर'नि गुदि सुबुंफोरनि गुरुफोरनि बेफोर सोरजिथायखौ अरायबो जुगामि जों जाहाथे नेरसोन महरै फोथांनानै लाखिलांबाय थानो हायो आरो जों जाहाथे जेब्लायबो बिसोरखौ गोसोखांनानै मावलांबाय थानो हायो बेयो कमल गयारिनि बे माने दाननाय गासिबो डिजाइना कमल गयारि जोंहा क'क्राझारनि दा फैदोंना फैयाखैबा बे भिडिअ'आव थाया माने बाख्नाय जानायाव थाया खालि मावनायावल' ओमफ्राय बे आसाम एसेम्ब्लिनाबो कमल गयारि बेखौ दाननायाबो आसाम एसेम्ब्लिना आरो ओंखायनो कमल गयारि मालाबा जुदि मावहोनांगौब्ला कमल गयारिखौ जुदि डिजाइनखौ जुदि फसायदोंब्ला आं फ्राय कमल गयारिजोंनो मावजोबो बड'फानियानो जा मोनसिंसिं बोराइनियानो जा गुरुदेब कालिचरन ब्रह्मनियानो जा कमल गयारिया आंनि नोजोराव आरोखि पारफेक्ट सासे स्कलापचार आर्टिस्टबो स्कलापचारबो आरोखि गतिके बिथाङा दायित्व लायो आरो बिथांनि माबाया मोजां मा होनो मानसिफोरजों कमिउनिकेसना जायखौ अर्डार होयो बुंनो थाबनो बिथाङा बेखौ माने खालामनो हायो बे जोंहा दानसेनि गेजेरावनो जादों नामा बेसेबां गोबाव जाखो जोंनि अर्डार मास मोनसे गतिके मास मोनसेयावनो बिथाङा बेखौ माने होजों एकदमबारे इमारजेन्सि नांगौ होननानै दस्रा खामानिखौ दोनजोब होनानै दाननानै लाबोदों